बुंदों ना आंनाव 3 दाननि गथ' दं होननानै आं बेखौ बावलांदो। नोंनाव 3 दाननि गथ' दं, आंनाव 4 दाननि गथ' दं बिनि। नोंसो बेखौ गार। दिनैनिफ्राय नों बेखौ बावलांदो। नों मानो मैया आंनि फनखौ हमाखैमोन? सोरजों एसेबां बिजि जागासिनो दंमोन? बिजि? बहानि मा बिजि मोनलाबायनांगौ जाखो? आंलाय मा बिजि जादों सोरजों? होमबालाय मानोथो फनाव बिजिल' होननानै खिथागासिनो दं? बे मबाइलफोरा दानिया जानला मोनला भुकिलाबायो। बेफोरखौनो फोथाय नालाय नों। मा मबाइला नंखाय बाथ्रा बुङो नामा होमबा? नों आंखौ थगायनो हागोन होनना साननाङा। आंबो मिथिगौ मबाइलनि सोमोन्दै। नों जुदि रायलायाखैब्ला मानोथो मबाइलाव स्पिकिं सामवेल होनगासिनो दङ? मबाइला मालाबा ओरैनो बिजि होनो, बेखौ आंबो मिथिगौ। नाथाय नोंनिया बेबायदि बिजि होननायल' नङा, सोरजोंबा रायलायनायसो होनना खिन्थाखायो। आं रावजोंबो रायलायाखै होनदोंना? नों मानो फोथाया? फोथायनो? नोंनि आखलानो बोरैबासो जालांगासिनो दं। बोरै फोथायनो आं नोंखौ? मा नों आंखौ फोथाया होमबा सना? नोंसो आंखौ फोथाया। आं फोथायो नोंखौ, नोंसो आंखौ फोथाया। मानोना नों आंखौ फोथायनाय मोनबा नों आंनि फेसबुकखौ मानो सिरि नायखोमायो? माने नों आंनि सायाव फोथायनाय गैया? फोथायनाय दङलै सना, मानो एसेबां टेनसन खालामबाय थायो नोङो? दे जाबाय दे, बेफोरखौ दोनथ'। नोंखौ जों हाया लिंहरदोंमोन आलासि जानो सानसे। माब्ला थांनो हायो बुंदो? सानदेफोराव थांसिगोन नामा? दा एसे न'निबो खामानि सोलिगासिनो दं। दे जागोन दे। नों बेयावसो दंफैयो। आं नोंखौ एसेबां फन बुगासिनो दंमोन, माथो फनानो नाङाखै? बेलाय सोरथो जाखो? रावबो नङालै, लोगोसो। लोगो? आंनि गार्लफ्रेन्ड होननानै बुंनो हाया नामा? ना सिखारनायखाय खोन्थानो लाजिदों? बेलाय सोरथो जाखो? गार्लफ्रेन्ड? बे नोंनि गार्लफ्रेन्ड? होमबा आं सोर जाखो? जों सानैनि कृष्ण लीलाफोरखौ बावबाय नामा नों? सोर जाखो बियो? आंनि लोगो होनबाय सना आं दानिनो। लोगो? आं बिनि जेबो लोगो नङा, आं बिनि गार्लफ्रेन्डसो। साला सैमा थगायसुला नंमारगौसो सालाया। आंनि अनगा सिरि बेखौबो मोजां मोनखोमानानै दंमोन। बेफोरखौ जेबो मिथिया नों आंखौ जुलि लाथारखानांगोन। मानोना आंनि उदैयाव नोंनि दानथामनि गथ' दं। साला सैमा, नों आंखौ बेबायदि थगायनानै नों मालाय सिख्लाजों लाइन मारिगासिनो दंमोन। आं बेफोरखौ जेबो मिथिया, नों आंखौ जुलि लाथारखानांगोन। आं बुंदों ना आंनाव 3 दाननि गथ' दं होननानै आं बेखौ बावलांदो। नोंनाव 3 दाननि गथ' दं, आंनाव 4 दाननि गथ' दं बिनि। नोंसो बेखौ गार। दिनैनिफ्राय नों बेखौ बावलांदो। बावलांनो? सालि सैमा, आं गोसथोनाय सेंग्राखौ नोंबो गोसथोग्रा? साला दाया बिनिल' नङा, नोंनिनो। नोंखौनो होनांगोन आं। साला कुत्ता हारामजादे, नोंखौ आं बावगारा। होनि सालाखौ आंबो। सालिफ्रा आंखौ साला दांनानै थांबाय। सिं बायलायलांबाय, गेद्दा जालायलांबाय। दा आं मा जाबावनांगौ जाखो? साला सानै गोसोनानै बरबाद जाबाय आं। नोंसोरबो गोसोआव ला, आं बायदि सानै गोसोनानै खावलाय गोजाजा सिं बायजासे बुजानाङा।